ओए जोर हो गया Kasih mending. Ada akan jauh terus.
cái con đang hư nè. Ủa nó làm chỗ kia là. Đây. माबानानै बेरखांबाव जोंथ' थांनाय बोसोरनै बोसोरथामखौ फिदा होबाय बिनि आसायै जायफोर गैया बिसोर बाहाय माने बावबाय एरिबाय बोर बिबाय खिन्थु मानो मोनाखै मानि थाखाय मोनाखै मोनगोन ना मोना बे खोथाखौ फुरा सोंनानै हो रायजोनि फुजाथ' रायजोआव अधिकार दंजोबो बयहाबो दफा दफा सोंनानै सोंबाय था ओमफ्राय नट खालामनानै दोन मानि थाखाय मोनाखै मा खालामनानै मोनगोन माने सोंबाय थायोब्लाबो जानाय नङा रेकर्डिं खालामना